हाय आंनि चेनेलाव फिन बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो स्पेसियेल ओंख्रि संनानै दिन्थिगोन। नायलांदो आं मा ओंख्रि संदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। मैथ्रु बिबार गासैबोथ' सिनायखायो। बेयो अमा बेदर। मैथ्रु बिबारजों संगोन दिनै। अमा बेदरखौ एसे रुदबनानै फोरानगोन। फोराननानैसो अमा गोरानजों मैथ्रु बिबारजों संगोन। दसे अराव फोराननोसै। सान्दुं गैया नङाब्ला सान्दुंआव फोराननो हायो। मैगंखौ सायनानै लाग्रोनोसै। मैगंखौ सुखांबाय। दायो दै गुदुंदो एसे सोमनानै दोनगोन आथा खारनाय बायदि। आथा खारबोला मोजांसिन जायो। दसे जाबाय आं सुखांना लाखानोसै। बेदराबो रानखाबाय। जाखाजोब्बाय। दाना आं संनो स्टार्ट खालामनोसै। आलु सामब्रामबो देखाबाय। बेदरखौ एसे एवफ्रामनोसै थाव एसे होनानै। सामब्राम फानलु देनायखौबो होखाजोब्बाय। मैगंखौबो होबाय। नैबे खारैखौ होनोसै।
गोदौबाय ओंख्रिया। मैगङाबो रुइखाबाय, मोनसिगोन लोगोफोर। ओंख्रिया मोनबाय लोगोफोर, दाना जानो हासिगोन। नै लोगोफोर, अमा बेदर गोरानजों मैथ्रु बिबार खारै ओंख्रि। जोबोद गोथाव मोदोमबाय लोगोफोर अमा बेदर गोराना। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर। बाय।